थैनाया बेसे गोबावसो जाखो माबानि बेसे मासनि 6 मास जाबाय ना बे 6 मासनि गेजेरावनो बोसोरे जिबौ मानै गेलेबाय थादोंमोन बे जायगायाव बै खुलुमनियाव बे जायगायाव ओमफ्राय एबारथ' सानसुआव बे सेंग्राफ्रा बाइकजों फैनानै दुगैफैबाय गरम मोनलाय मा ओमफ्राय बै समाव दुगैनानै ओमफ्राय सासेखौ बासाय मोनो ओमफ्राय उनाव सासेखौ आरो हायाखिसै थैनाय दैया गोथौ नामोन गोथौ माने बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खनसेबाव आरोबाव हेपि निउ इयारखौ हरग्रोनाय थाबाय नोंथांमोननिसिम मानो होनोब्ला दा जों नैबावहाय फैबाय पिकनिक स्पट मोनसे रानिघाट होननाय जायगायाव चिराङावनो गोलैयो आरोना बे भुटाननिफ्राय सेराव जायो आरोना बे जायगाया मोजां खालि एकदम बरिया जायगा दै ओरै सेर दं दा देखायगोन आं नायबाय था दा लोगोफोर दा जों फैदों बासजों फैदों दं अनेक लोगोफोर दङ बर' हारसा गासिबो दंजोबो आरो लगाय लथाय मिक्स बिशालनिफ्राय ज'नो आरो दा लोगोफोर जायगाखौ नोंसोरो खोन्थागोन आं लासै लासै नायलांबाय थाल' माने जायगाया बरिया एकदम फैनानै जोबोद मोजां मोनदों आरो नोंसोरबो मालाबा फैनानै नायफैनो हागोन माबायदि जायगाया दा नायलांबाय था आरो लोगोफोर दा जों बहाय पिकनिक जानो थाखाय एसे लाहार फाहार जागासिनो आरो दा जेरै दासो फैदों दा सफैदों आरो दा 10थासो जाबाय दा संनाय खावनाय एसे माबा जासिगोन आरो दा एसे जायगाफोरखौ नायदिंलाबायसै दा नोंसोर देखायगोन आरोना नायलांबाय था जुलि नामा इमान देरि हरले केंका लागছে কোশ্চেন ইয়ার আহিয়া রানীঘাট আহিয়া কেংকা লাগছে কো মন্টু एक्सपीरियंस মজা না আমি রাজা ঠিক আছে কেংকা লাগছে Feeling is happy. हेपि ना मोजां जायगायाथ' थिगैनो ओमफ्राय जोंनो फार्स्ट अपेनिं दा ना अपेनिं फार्स्ट अपेनिं जों फार्स्ट जाग्रोफैनाय जाबाय आरोना जुलि नामा खाबा লাগে जाबा লাগে মানে নহয় না মিলে বনে নিজে মতো মানে নিজে মা বরবেতানি মানে পরিষ্কার বাদि नुलायदों निखौ आं फरिसमा फायबा जायाव मा दं ना आखै बेयाव एक्टिभाव नोते पिकनिक में आना है तो हम तुमको स्वागत करते हैं रानीघाट में मतलब देखो इधर में कोई दूसरा नहीं है मेरा ही टीम इधर में पिकनिक आने ब्रह्म दं ब्रह्मखौ नांगौ लादों ओमफ्राय बर' रोङा ओमफ्राय एसामिस रोङो बे थाया दा नै एसेयाव माबा जाबाय आरोना बहनजोब्बाय दा नै दामनो थाखाय एकदम बक्स गिदिर लाबोदों आरोना मोसानोसै दायो बे प्लास्टिक आरो बे थारखौ होनायनि जाहोन दं मोनसे माने जाहाथे बे मैदेर आरि माबाफ्रा बहाय फैनानै बे गामि ओनसोलाव माने उदखार खालामफैयो आरोना बेनि थाखायनो बे कारेन्ट थारखौ जे फैयोबा सर्ट होनानै हरो आरो लाइटखौ हरो दा बेखौ बेबायदि होनाय जादों आरोना दा ओरैहाय जानो होआखै माने बैहाय फरेस्ट गार्डफोर दङ दा बेयाव जों थांदोंमोन ओमफ्राय दा जों जाहोआखै जोंखौ ओमफ्राय दा एसे साइडआव जाहोदों आरोना ओमफ्राय दा नायनोसै जानोसै जायगाया नै मोजां दैसा ना दं खोमा ना गिदिर मोना नामा बाहाय गैयाना आदानाव एसे माबा सोंनो नागिरदों आरोना बेनि जायगाफ्रा माबोरै बोरै आदा ओरैहाय जायगाफ्रा बोरै माबायदिलै एसे हा ओरैजाय जायगाफ्रा जेनेबा पिकनिक जाफैनाय माबाफ्रा जाफैयोना जाहाखैना आरोना इयाव देग्लाय गैया ओमफ्राय नैबेथिंबा हले जाफैबाय थादों औ फरेस्टआव जानो होआ मानसि थैबाय थायोना बेनिखायनो अबेहाय अबे जायगायाव ओइ खरथाराव ना माने पिकनिक जाखायोमोन आरो बे जायगायाव ना जाखायोमोन ओमफ्राय दा जेबो प्रब्लेम गैया आरो ने दैयाबो फिसा बेयाव माने लकेलाव गोलैबाय आरो नैबे ने गावसोर फरेस्टआव माने जेबो दा प्रब्लेम गैया आरो ने ओरैजाय ओरै साइडआव ने ओमफ्राय दा माबाफोर मैदेर थैदेर फैयो नामा मोनाफ्राव
दहायसो थांबाय हरसे थानानै हरसे थानानै थांबाय दहायसो ओइ 7:00 होमबा मोनाबानो फैयो नामा ओरैजाय मोनाबानो फैयो ए होमबालाय थाब थांनांगोनलै जों ना थाब थांनांगोन ना थांनो माने हायबोलाबा बेबायदि माबाया दिगदार होआ गिदिर हाना एसे मोसादों नङा माने बहाय बक्स थक दामगोनथ' एसे जेबोथ' माबा जाया ने जाया अ आंबो दै गेजेराव दा बहाय मोनाबा माने मैदेरबो फैयो जादों दहायसो फैनानै थांफैनाय जाहैदों आरोना एसे हरसे थानानै थांनो जाहैदों आरोना बे जायगायाव दा नायनोसै एसे थाब थांनायनि लाहार फाहारखौ खालामनांगोन आरोना बे मानसि थैनाया बेसे गोबावसो जाखो माबानि बेसे मासनि बे सासे उनाव थैनायानो 6 माससोल' जादों 6 मास जाबायना औ ओमफ्राय थांनाय बोसोराव 2 अ आरो बिनि सिगाङावबो मथा मथि 6-7 जनसो जाबाय खोमा बे 6 मासनि गेजेरावनो बोसोरे अ समाव बिदिनो जायो मानसिफ्रा माने दुगैदोंमोन जाहैदोंना बिदिनो आरोना ना दैयानो माबाखायोमोन बिदि लोंबाय जाबाय नालाय गरम मोननानै फैबाय अ फैगासिनो आगोलाव बेयाव खनसे बाय मोसौ गुमग्रा बेनिफ्राय हिनजावफोरा नुलांदों फुङाव माबा जिबौ मानै गेलेबाय थादोंमोन बे जायगायाव बै खुलुमनियाव बे जायगायाव ओमफ्राय एबारथ' सानसुआव बे सेंग्राफ्रा बाइकजों फैनानै दुगैफैबाय गरम मोनलाय मा ओमफ्राय बै समाव दुगैनानै ओमफ्राय सासेखौ बासाय मोनो ओमफ्राय उनाव सासेखौ आरो हायाखिसै थैनाय दैया गोथौ नामोन गोथौ माने मानसि थोरोबफ्रामो थोरोबफ्रामो एसेल'सो गुवार नङा सिल'सिना बे जायगा बिदिनो होनजासिगोन एसे ना सन्देह जासिगोन आरो बिदिनो अनेक एसे गिथावनाबो जाहैबाय आरो दा बेबायदि बे फिसा दैयावनो एसे बेबायदि माबा खालामना जायोब्ला दे आदा होमबालाय औ दा बिनाव सोंनानै मिथिबाय आरोना माने मा जादों मा मादों माने 6 मासनिसो जाथाय आरोना दाबो मोजां थेवब्लाबो बै खिनियावसो आरो बै साइडआवसो दा एसे ओरै जोंखौ जाहोबाय आरोना बेखायनो जोंखौ ओरै साइडआव जानो थिनबाय आरोना ओरै जेबो प्रब्लेम गैया गैनाया बै खर'थिंसो आरो दा फैनानै नायफैनो हागोन पिकनिकबो जाफैनो हागोन बिदि लोंला जाला माबा बेबायदि खालामनाङा आरोना माने पिकनिक जाबाबो एसे गावनि गोसोखौ हगारसारनो नाङा बेनिखायनो बेबायदि प्रब्लेमा जायो दा बेनो आरोना दा नायलांबाय था लोगोफोर आं जायगाखौ उज्जवल এতিয়া কেনেকৈ লাগিছে আৰু মনটো কেনেকৈ লাগিছে আৰু জাগাও কেনেকৈ কচোন জাগা মানে ভিউ ইমান ভাল নহয় খালি খাৱাৰ কাৰণে ভিউ ভাল আছিল সেই চাইডত মানুহ মৰাৰ কাৰণে যাবা নেদিনা এইটোৱে প্ৰব্লেম মানে এই চাইডত যাব দিছে এই চাইডত ভিউটা ভালে আছে সেই চাইডত যাবা নেদিনা মানে এই চাইডত মানে ফৰেষ্ট এৰিয়া পৰে এই কাৰণে যাবা খাবার দিয়া নাই নৰ্মেল পিকনিকৰ কাৰণে ভাল কিন্তু ভিউ ইমান মানে নাই হেপী নিউ ইয়াৰ লৈ যোৱা এডভান্স হ্যাপি নিউ ইয়ার কি লৈছা এইটো লবণ চালাকি আৰু খবৰ মাই জুজুৰা খোলাই অ পিয়া অ मा खालामनाय गासिनो जोंहा नै हादाव सिदा र इगो ए केंलासे उज्जवल अमा होनाय अमा बानाय आसु अमा बानाय আছে এই যে উজ্জवल दा আর অমা বানাই আছে খাবো আৰু এই পিয়াজ লগত এটা কি ধরনের কাছি করে এইটা দুগো এইটো কোনটো মারিম নেকি ভালো থাকলে তুমি যাও কোরিয়া আছে ইটো আৰু মাছ কুনি আছে কুনি সাত করো এইটো দিগা কোরিয়া আছে পিস টু সাপ পক পিস
piece. It's called Oma. Sini di moto ini pilo hobo. এইটাতে লৈ আহোঁ না চবতে বহি আহোঁ Oh, pakai rasa cari pas. Meat mosla. সৰু কৰিবি Uma hangnai jangan ni, uma hangnai. Rotne so. कैसा लगा? क्यों? माने बै जायगायाव मानसि 6 माससो एसे सिगां एसे मानसि थैदों होननाय जायगायाव माने दैया माबायदि बे जायगाखौ जों एसे नों दिन्थिनायगोन आरो नोंसोरनो दा नायलांबाय था आरोना गावखौ नायनानै फैनो आरोना কেনেকুৱা হৈছে জ্যোতি ক ভালে লাগিছে ভাল লাগছে জায়গাটো ভালে না ভালে Itu raja pore boleh iya pora. ৰাজা Begini pare. Iya pora iya pora raja pore begini. আৰু সেইটো যি জায়গাত যে সেইটো আগতো ৰাণী পৰে ৰাণী গাঠন বুলি ৰাণীঘাট ৰাণী এছামিছৰ ঘাট কয় হাত কয় আৰু আমাৰ গাঠন বঢ়িয়া জেগা গাঠন बैखिनियावनो आरो न' बैखिनियावनो হাত মানে ধৰ একটা ধৰ नैबे जायगाफ्रावनो पिकनिक जायोमोन आरोना बे सेर बे बैग्रि गुदि बे जायगायावनो पिकनिक जायोमोन आरोना ओमफ्राय बे जायगाया जाहैबाय नैबेहाय बै माबायाव बे जायगायाव माने एसे गोथौ जादों नैलाय दलहा बे जायगायाव एसे गोथौ बे जायगायावनो मानसिफ्रा माने पिकनिक जानानै बे गेजेराव दुगैनो थाङो आरोना गोथौ जायगायाव बे जायगायाव दुगैनो थाङो आरो दा बे दुगैनो थांनायावनो जि आरो दा जेबो नङा आरो जेबो गिनांगौ गैया माने दा बहाय जाहोला ओमफ्राय दा बैखिनि साइडआव जाहोयो आरो जों जानाय एरियायाव दा जों जानाय एरियायाव बैयाव जाहोयो दा बे एरियायाव जाहोला आरोना दा थांफिनसै लोगोफोर बेखिनियावनो आरो दिनैनि भिडिअ'आ रानिघाट होननाय जायगाखौ नुहैबाय मोजाङानो ओमफ्राय मोनसे खोथा बेखौसो खोनानैसो बोरैबा मोनबाय आरोना दा बेनो आरो दा लोगोफोर थांनो ओंखारबाय हो दा गासिबो मालसार गासिबो थिखोजोब्बाय गासिबो जाबोर थांबाय आरो दा ओमफ्राय दा थांनो ओंखारबाय लोगोफोर बयनिसिमबो गोदान बोसोरनि थाखाय गासिबो निउ इयार हेपि निउ इयार हरबाय आरोना बाय बाय नेक्स्ट भिडिअनि थाखाय बयबो नेना थादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब शेयार खालामदो अननानै गोजोन्थों बाय बाय